गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। फरायसाफोरनि थाखाय जोबोरैनो सांग्रांथि जानो गोनां खौरां। सोलिफु आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव आजावदों गोख्रों आयेन। जायफोर फरायसाफोरा फैगौ एबा जानो गोनां आनजादाव नकल लानो सानदोंब्ला सांग्रां जादो। जुदि नकल लानानै हमजायोब्ला 3 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो 1 लाख रांनि जुरिमाना होनो नांगोन। दासान्दि सोलिबाय थानाय आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव आसाम आनजाद बिल थिसनदों। बे आयेननि गेजेरजों रोखा जादों दि जाय फरायसाफोरा आनजादाव नकल खालामगोन बेनो 3 बोसोर जेल आरो 1 लाख रांनि जुरिमाना होनो नांगोन। गुबुन फारसेथिं सोंथि बिलाइ लिक खालामग्रायाबो 10 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो गोबां रांनि जुरिमाना होनांगोन। आसाम आयेन आफादनि सदनाव बे गोख्रों आयेनखौ नाजावनानै लादों। मख'नो गोनांदि आसामाव जायखिजाया आनजाद जायोब्लानो सोंथि बिलाइ लिक जानायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै आसाम आयेन आफादनि सदनाव गोख्रों आयेन आजावनानै लाबाय। बिसायख'थि आय'गनि गोख्रों सांग्रांथि। फैगौ लक सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थि आय'गआ मोनसे सांग्रांथि होदों। फैगौ लक सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गोबां सुबुंफोरानो राजखान्थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेखौ नोजोर होनानै बिसायख'थि फोसावदिंनायाव राजखान्थि दोलोफोरा उन्दै लाइमोनफोरखौ लाफानो मोना होननानै सांग्रांथि होदों। इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। बे खेबाव गाजा स्ट्रिपआव हरसे गाग्लोबदों इजराइलनि सान्थ्रिफोरा। इजराइलनि गाग्लोबनायाव सा 92 सुबुंफोरनि जिउ खहा जायो। हामास उदखारि हानजाया दावहा दोनथ'नो थांखि लानाय समावनो हरसे गाग्लोबदों इजराइलआ। इजराइलनि सान्थ्रि हानजाया बेबादि गिख्रंथावै गाग्लोबनायाव रेहाय मोनै जानांदों गाजा उदखारि हानजाया। बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि कुमार सानुआ कक्राझाराव दावबायफैदों। कुमार सानुआ कक्राझाराव थानाय बि.टि.आर.नि इ.एम. अरुप कुमार देनि न'आव दावबायफैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि कुमार सानुआ बङाइगाव नथुनपारा शिब मन्दिराव फुजा होनो दावबायफैदों। गान्दानि हरखाब गाग्लोबनायाव हाग्रा बिफाननि मावफारियानि जोखोम जादों। बे खेबाव गान्दानि गाग्लोबनायाव सानै हाग्रा मावफारियानि गोब्राब जोखोम जानायखौ मिथिनो मोन्दों। बे जाथाया काजिरङा माहारियारि पार्कनि बराकटा फरेस्ट केम्पनि सिङाव नुजाथिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गान्दानि गाग्लोबनायाव जोखोम जानाय हाग्रा मावफारियाफोरनि मुङा तानुज बरा आरो जयन्त हाजरिका। जोखोम जानाय बिसोर सानैखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। आसामनि लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। फैगौ 10 फेब्रुआरि खालि आसामनि लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव रां हाबगोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय अरुण'दय आसनिनि रांखौ सिगां समफोराव होबोनाय बायदिनो फैगौ 10 फेब्रुआरि खालारखालि आइजोफोरनि एकाउन्टआव 1250 रांखौ सोनानै होगोन। बेजों लोगोसे बोराय बुरै पेन्सननि रांखौबो 10 खालारावनो मोनफुंनो हागोन। रान्दि आइजोफोराबो पेन्सननि रांखौ बे खालारावनो मोनफुंनो हागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा मिथिहोदों। 10 कौटि रां थगायनानै लाना खारबाय सासे सुबुङा। आसामनि बायजोनिफ्राय फैनाय बिशाल दागा मुंनि सासे गय सुपारि बेफारिया ओनसोलनि फिसा फिसा गय सुपारि फालांगिरिफोरनिफ्राय रां थगायनानै खारबाय। उदालगुरि जिल्लानि टंला सहराव बिशाल दागाया गय सुपारि फालांगि खालामफैदोंमोन। थांनाय 6 दान सिगांनिफ्रायनो थगायसुला बेफारि बिशाल दागाया गोबां बेफारिफोरनिफ्राय गय सुपारि लांनायनि रांफोरखौ रावनोबो होआखैमोन होननानै थगायजानाय बेफारिफोरा मिथिहोदों। उदालगुरि, खालाइगाव, गरायसर आरो बाक्सा जिल्लानि गोबां गय सुपारिखौ टंला सहरनि बिशाल दागानियावनो हैनाय जायोमोन होननानै मिथिनो मोन्दों। दायो बिशाल दागाया 10 कौटि रां थगायनानै टंला सहरखौ नागारनानै बहाबा खारलांबाय होननानै मिथिहोदों थगायजानाय सुबुंफोरा। दुलाराय बर' हारिमुवारि आफादा 2024 मायथाइनि हारिमुवारि बान्थाजों मान खालामो बर'नि 3 हारिमु सिबियारि बिथांमोनखौ। बेनि गेजेरावनो बर'नि मुंदांखा देंखोगिरि बिग्राय ब्रह्म बिथांनो नीलेश्वर ब्रह्म बान्था, कबिन दैमारिनो उस्ताद कामिनी कुमार नार्जारी बान्थाजों मान बावदों। बेजों लोगोसेनो गुणवती बसुमतारीनो सला उस्ताद बान्थाजों मान बावनाय जायो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया हादरनाङैनो मुंदांखा मन्दिरफोरनि करिडर बानायनो नाजादों। काशी बिश्वनाथ करिडरखौ लुफुंखांनायनि उनाव आसामाव कामाख्या देवी मन्दिरनि करिडर लुफुंनो जागायजेनबाय। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों दि कामाख्या देवी मन्दिरनि करिडर लुफुंनाया आबुं जानायनि उनाव गोबां सिबियारिफोरा बेवहाय दावबायफैगोन।
उत्तर प्रदेश, खोला भारत आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरा आसाम आरो नर्थ इस्टआव दावबायनो फैयोब्ला दावबायारिफोरा कामाख्या देवीनि दर्शन खालामो। उदांस्रिनि उनाव खुंथाइ गोहोआव फैनाय सरकारा फुजा होग्रा जायगाफोरनि गोनांथिखौ नोजोर होआखै। काशी बिश्वनाथ मन्दिरखौ लुफुंनायनि उनाव बे जायगायाव गोबां सिबियारिफोरा दावबायहैदों। थांनाय 1 बोसोराव 8.5 कौटि सुबुंफोरा काशी बिश्वनाथआव दावबायहैदों। लोगोसे 5 कौटिनिफ्राय बांसिन सुबुंफोरा उज्जैनाव महाकालनि दर्शन खालामदों आरो 19 लाखनिख्रुइ बांसिन सिबियारिफोरा केदारनाथ धामआव दावबायहैदों। अय'ध्यायाव राम मन्दिरखौ बेखेवनायनिफ्राय लानानै दासिमाव अय'ध्यानि राम मन्दिराव 24 लाखनि बांसिन सिबियारिफोरा दर्शन खालामदों। बिमा कामाख्या देवीनि करिडरखौ लुफुंखांनायनि उनाव बे जायगायावबो बेफोरबादि थासारिखौ नुनो मोननाय जागोन होननानै बुंदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।